गोजोन्थों मानगोनां रायजोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन दिनै जोंहा नैबावहाय माने अंगनबादि मडेल अपेनिं खालामना होफैदों माने बे जायगायाव मोनसे डेभेलपमेन्ट फैनानै दङ दा बेनि थाखायनो जों बे जायगाया जाहैबाय दमगामि जायगा बियो दमगामि गामिनि एलपि स्कुल सेराव दिनै मडेल अंगनबादि सेन्टार गायसननाय जाबाय। दा जोंनि मानगोनां जयन्त सार आरो सावरायग्रा सारमोनहा फैनानै नैबे अंगनबादि सेन्टार गायसननाय हाबाफारिखौ जाफुंहोफैबाय। दिनै बिसोर सानैजों लोगोसे गामिनि गोबां गामिनि रायजो राजाफोर लोगोसे थानानै नैबे अंगनबादि सेन्टारखौ गायसननायाव मदद खालामफैबाय। दा सारमोनहा मोजां बिबुंथिजों बुंलांदों माने जोंनि गामियाव बेबायदि अंगनबादि सेन्टार थानाया बिराद बाख्नायजाथाव आरो मोजांथार होननानै सारमोनहा गावसिनि मेहेरगोनां बिबुंथिजों रायजो राजानि सिगाङाव बुंथिलांबाय आरो बे अंगनबादिखौ मोजाङै मोजां गायसननायाव मोजां गोसो होनानै खामानिफोरखौ मावनांगोन होननानै सारमोनहा बुंथिलांदों। दा सारमोनहा बे अंगनबादिखौ गायसननायाव फुरा मदद खालामगोन होननानै बुंदों। आरो आं बेखौनो बुंथिबावबाय नैबे दमगामि एलपि स्कुलाव मडेल अंगनबादि सेन्टार गायसननायनि थाखाय आंनि थिंनिफ्राय जोबोद गोजोननाय थादों आरो बे गामिनि रायजो राजाफ्राबो मानगोनां रायजो राजाफ्राबो माने जोबोद मोजां मोनदों होननानै आंनि सिगाङाव बुंदों। दा बेनि थाखायनो सारमोनजों लोगोसे थानानै रायजो राजाफ्रा सारमोनजों थाफानानै नैबे मडेल अंगनबादि सेन्टारखौ गायसननायाव मदद खालामनानै दिनैहाय मोजाङै मोजां बे मडेल अंगनबादि सेन्टारखौ जयन्त सार आरो सावरायग्रा सारमोनहा मोजाङै मोजां गायसनलांबाय। दा बेखौनो मिथिहोनाय थाबाय मानगोनां रायजोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन। दा भिडिअखौ आङो बेखौ नोंसिनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव देखायहरनो लानानै फैनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोनाबो नैबे जोंनि दमगामि एलपि स्कुलाव मडेल अंगनबादि सेन्टारखौ गायसननाय जाबाय होननानै जाहाथे रायजो राजाफ्राबो मिथियो। दा बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय रायजोफोर। बयनिसिमबो गोजोन्थों। दा नोंथांमोनहा नैबे मबाइलाव नुनाय सारिगिदिं माबाफोरखौ एरियाफोरखौ नायलांनो हागोन बबे सेन्टाराव गायसनदों आरो बबे जायगायाव गायसनदों बे नुथायजोंनो नोंथांमोनाबो मिथिनो मोनगोन। जायखिजाया नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांबा बुजिगोन बबे जायगायाव गायसनदों आरो मा रोखोम गायसनदों बेखौ नायलांजोबनो हागोन। दा बेखौनो बुंथिहरनाय थाबाय। दा सावरायग्रा सारा गावनि मेहेरगोनां बिबुंथिखौ बुंथिगासिनो दङ आरो जयन्त सारा गावनि बिबुंथिखौ लाखिखांबाय। दा बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजाफोरनिसिम आंनि बुंथिनाय बा फोरमायहरनाय जयन्त सारा दहायनो गावनि बिबुंथिखौ लाखिखांबाय आरो सावरायग्रा सारा दा बुंगासिनो दङ जोंनि जायगायाव बे डेभेलपमेन्ट सफैनायनि थाखाय बिराद गोजोन मोनदों होननानै फोरमायगासिनो दङ।
दा बेखायनो रायजो राजा मानगोनां नोंथांमोन, दिनै आंबो आंनि बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनखौ जाहाथे नायनानै मिथियो बा बुजिनानै लानो हायो। जोंनि जायगायावबो दिनै मडेल अंगनबादि सेन्टारा गायसनजाबाय होननानै आरो सारमोनहा बुंथिबावदों रायजो राजानि डेभेलपमेन्ट लाबोनायाव फुरा गोसो होगथाबनानै खामानि मावलांगोन होननानै खोथा होलांदों। दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनाय जाबाय। सारमोना गामिनि गासै समाजनि रायजो राजाजों लोगोसे थानानै डेभेलपमेन्टखौ मोजाङै मावलांगोन होननानै खोथा होबाय। आरोबाव आङो बुंथिबावबाय, सोरबा गामिखौ मिथिया जानो हागौ, आं खोन्थाहरबावनोसै। बियो चिरां जिल्लायाव थानाय सबायझार VCDCनि आन्दाराव थानाय दमगामि गामियाव खुलिजागासिनो दङ बे अंगनबादि सेन्टारा। दा बेखौनो आङो फोरमायहरबावबाय। दा आंनि बिबुंथिया एसेनोसै।